गोसथोलायजेननायाव आंखौ किस खालाम। गानजा सोनानै बोदों आरो। अ सेरबायानो एफा। हाय दैया मार डाला। स' हेलौ लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय। नोंथांमोना थांबनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ भिडिअ मानि टपिकआव जागोन। स' लोगोफोर, बिदिबा भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। सिङाव गाननाय खब्रा नै माबोरै होफैबाय नै लोगोफोर, जों बुरै मानसिया एफा गिदिर गस्ला जोमगोन ना ना। गानजायोलै मादै, गाननानै हामा बादिबा जि सोनानै लाबानो जाबाय। अ सेरबायानो एफा गिदिर जागोनदां। सेरबाया फिसासो जायो आरो फिसाद्राय जायोबा जि सोनानै ला, नङाबा मुलि फुननानै लाबानो जाबाय। आं गुदलाय लिप किस खनसे खालामलाय दे। गोदो गोसथोलायजेननायाव आंखौ किस खालामनाय बे खालाम दे, दैला खालामलाय बिफा दे। नङा, नोंफा खोन्थादों नामा? दे खालामलाय। नङा, नोंफा खोन्थादों बेबायदि। खालामलै आरो एसे फेमासफोर जाबाय बाय खोमा। फार्स्ट नुनाय समाव आंबो बे भिडिअखौ बेलेग सानदोंमोन आरोना। नोंथांमोना मा सानदों कमेन्टआव खोन्थाहर। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ एसेबांसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो, चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो। टाटा।